जों आग्लायनाय हौवाफोरखौ लाया मिथिबाय बे बेंगलाव बे एमजि ना टिएमजि ना डिजि बे मानसिया जुदि मोजांब्ला आसामाव मानो हिनजाव मोनाखै बियो आच्छा आसामाव मानो हिनजाव मोनाखै बियो आसामाव जुदि हिनजाव मोनाखैखाय बेंगलाव फैनानै हिनजाव लांफैदों बे रिजेक्ट माल बियो खान आसामाव हिनजाव मोनाखै गावजों गाव कन्ट्रोभार्सि जे सोर सैथोखौहाय दिहुननो हायो सोरनिया सैथो दा बेखौ बिथांमोना जुजिलायगासिनो दं बिसि फिसायनि गेजेरावहाय सोरनिया सैथो आरोखि पार्सनेल प्रब्लेमखौबाबो बिथांमोना मोनसेबो दोनखोमाया गासिबो 100आव 100 बुंजोबगोन। हेल' रायजो राजा नोंथांमोनखौहाय आंनि गोदान भिडिअआव बयखौबो बरायहरनाय थाबाय। आरो नोंथांमोना नैबे भिडिअखौ जे ससे नुखाबाय नङा होमबा जा एमजे बिथांनि लाइभआव जानाय जा काहानि जा मोनसे दुखुनांथाव जाथाय जि एमजेनि लाइभआव जाबाय आरो एमजे बिसि प्रिति बिसोर सानैनि गेजेरावहाय जे जाबाय बिसि फिसाय जे सिगां समाव जों बुंनांगोन बिथांमोना जे गथ'खौ लानानैनो जानाय जाथाय आरो बिथांमोननि जाथायफोरखौ जे बिथांमोना 100% जे ससियेल मिडियायाव शेयार खालामनानै लायो नङा होमबा बे ससियेल मिडियायावसो बिथांमोना गावसिनि पार्सनेल प्रब्लेमफोरखौ होनानै लायो। दा गासिबो जोंनि रायजो राजाफ्रा जे बुजिजोबखाबाय मोनथिखाबाय नङा होमबा नोंथांमोन दा आं बे बिदिनि गेजेराव नैबे बाथ्राखौसो बुंनो सानदों। दा बेंगलनि हिनजावफोरजोंबो बिथाङाहाय दा बुंजाबाय बखिजाबाय थारैनो बिथांमोनाबो एसे साननै हयै बाथ्रा बुङोब्ला मोजां जागौ आरोखि दा एमजेखौहाय लागावना होबाय आरोखि बेंगलनि हिनजावफ्रानो दा एमजे बिथाङा आसामाव हिनजाव मोनाखै एमजे ना डिजे दा डिजेसो होननांगोन बेखौ जोंनि आसामनि डिजे जाबाय आसामनिबो डिजे बेंगलनिबो डिजे दा डिजेआ गोमखावजोब्बाय आरोखि नोंथांमोन थारैनो बिथाङा जे जोंनि आसामावहाय हिनजाव मोनैनि थाखाय बेंगलाव लायदों खम जारला नोंथांमोन थारैनो जोंनि बड'लेण्डनि सेंग्रा बिथांमोन गाइसमोन नोंथांमोना सोरबाफोर हिनजाव मोनाखैबा आरोखि हिनजावनि आंखाल जादोंबा बेंगलाव मोननो हागोन आरोखि दा नैबे थारैनो बे सासे सिख्लाया बेंगलनि सासे सिख्ला बिथाङाहाय जे फोसावना होबाय आसामाव मोनाब्ला बेंगलाव नागिरहैबानो मोनगोन थारैनो बेंगलावहाय 100%खौ मोनखागोन आरोखि थारैनो एमजेआबो आसामाव हिनजाव मोनैनि दारैनो हिनजाव मोनैनि थाखायनो बिथाङा बेंगलावसो लायबाय आसामावहाय मोनासै दा नैबे बिथाङाबो जा मोजां बुंना गालांबाय डिजे दा गासिबो गोमखावजोब्बाय आरोखि डिजेआहाय आसामावबो डिजेआ गोमखावबाय आरो बेंगलावबो डिजेआ गोमखावबाय थारैनो बिथांनि लाइफआ दुखुनांथाव जाथाय जे जाबाय आरोखि गावसोर सानैनि जे कन्ट्रोभार्सि मोनसे जे जाथाय जानायाव जे सानैबो बुजिस्लाबासै सानैबो गोथौ दुखुजों गावसिनि बे मोजां आं मोजां गावसिनि जे सोर जे ससियेल मिडियायाव मोजां दिन्थिनो हायो सोर सैथोखौ दिहुननो हायो सोर सैथोखौ दिन्थिनो हायो दा सानैजों कन्ट्रोभार्सि जानाय जा बेबायदि थासारि जे जाबाय बिथांमोना दा लालायफिनो ना लालायफिना ना दा डाइभर्स जायो दा बेखौ दा उननि समाव मोनथिगोन आरोखि नोंथांमोन थारैनो बेफोरबायदि जे डाइभर्स जानायनि चान्सआव थांहां आरोखि जे बिथांमोननि दुखुनांथाव जाथाया एसे गोथौआव थांबाय आरोखि नोंथांमोन जे बुरजायाव थांबाय आरोखि जे जेंनायाव थांबाय दा बिथांमोना गावसोरनो शेयार खालामना लाजोब्बायना ससियेल मिडियायावहाय गावसिनि पार्सनेल प्रब्लेमफोरखौ माथो बुंनो नोंथांमोन ससियेल मिडियायाव मोजां मोजां भिडिअ बानायदोंमोन बिथांमोनाबो थारैनो बिथांमोना बुजिनो गोरोंब्ला बेबायदिबो पार्सनेल लाइफखौ शेयार खालामनाङामोन आरोखि सोरबा प्रिथिबाबो सोरबा डिजे एमजेबाबो नोंथांमोन खम जारला आरो नोंथांमोन जे एमजेआ बुंखादों सिगां समाव दुखुयै गाबनानै जे बिथाङा बुंबाय नङा होमबा जुलि जायनि सिगांनो दंखायोमोन दा बेसे सैथो आरोखि बियो दा नोंथांमोना जे बयबो जे बिथांमोनखौ दा थारैनो बिथांमोननि बे जुलि जालायनाया मोनसे एक्सिडेन्ट हिसाबैसो जादोंमोन नामा जों दा बेखौ हमदांनो हायो आरोखि नोंथांमोन दा सैथोआ बेसे आरोखि दा सैथोखौ थारैनो नुनो मोनगोन आरोखि मोनथिनो मोनगोन थारैनो नोंथांमोन जों रायजो राजाफ्रा बयबो सानखागोन नङा होमबा बिथांमोना बेबायदि गावसिनि पार्सनेल प्रब्लेमखौ शेयार खालामजोबनाय आरो दा बुंबाय जे एमजेनि खुगानिफ्रायनो खोनाबाय ओरैनोसो मोजां मोनलायदोंमोन नामा बिथांमोना मोनसे एक्सिडेन्ट जानानै जुलि लानांगौ गोनां जाबाय दा थारैनो जों बुंनोबो हागोन आरोखि नोंथांमोन जे रां रुफानि लबाव जे थाखा फैसानि लबावबो बे जुलिया जादों नामा
दा बेबायदिबो साननाय थायो जे जोंनि रायजो राजाफोरनियाव आरोखि दा आं बिथांमोनखौ बेफोरबायदि बाथ्राजों बुंनो साना आरोखि नोंथांमोन जे गोसोआव साननाय फैगोन नङा होमबा बिथांमोना जे ससियेल मिडियायाव कन्ट्रभार्सि गावजों गावनो बिसि फिसायनि गेजेराव जे सोलिगासिनो दं थारैनो संसार जानाय न'खर नङा होमबा संसाराव हाबबाय बिथांमोना जों बयबो रायजो राजाफ्रा बुंखागोन सोरबा रायगोन रावबो बिथांमोनखौ मोजां मोननाय नङा आरोखि सैनाय नंखाया नोंथांमोन दा थारैनो दुखुनांथाव जाथाय जालांबाय बिथांमोननि संसारावहाय बिसि फिसायनि गेजेराव गोरोबलायनाय गैयै गावस्रालायनाय गावजों गाव कन्ट्रभार्सि जे सोर सैथोखौहाय दिहुननो हायो सोरनिया सैथो दा बेखौ बिथांमोना जुजिलायगासिनो दं बिसि फिसायनि गेजेरावहाय सोरनिया सैथो आरोखि पार्सनेल प्रब्लेमखौबाबो बिथांमोना मोनसेबो दोनखोमाया गासिबो 100आव 100 बुंजोबगोन दा नुनो मोनगोन आरोखि जों नोंथांमोन फैबाय थानाय समाव जे बिथांमोननि संसारा मा जाहैगोन जा आसखान्दा जाहैगोन ना मागोन बिथांमोननि संसारा थुंगिहैगोन ना मागोन बिथांमोननि संसारा सानैनि मोजां मोनलायनानै संसार जानाया रायजो जानाया बिथांमोना एसे बुजिनांगौ साननांगौ दानि जुग ससियेल मिडियानि जुग दा माबा माबि भाइरेल जानाय दा बेफोरखौ लानानैनो जाबाय दा गोबां जे बिथांमोननि जे बे काहानिया नोंथांमोन गोबां जे नोंथांमोना मोनथिखाजोबो माखासे खोथाफोरखौहाय गासिबो जे नोंथांमोनानो मोनथिखाजोब्बाय जे बिथांमोननि लाइफनि काहानिखौहाय गावसोरनो सेयार खालामनानै लायो नङा होमबा नोंथांमोन नङाबालाय जों बोरै मोनथिजोबनो दा गावसोरनो सेयार खालामनानै लायो जों रायजो राजाफ्रा बेवहायनो जों बांसिन गोथौयै मोनथिजोब्बाय नङा होमबा दा नोंथांमोना मा सानो कमेन्टआव फोरमायहरदो नोंथांमोना आरो नोंथांमोन मोनसे खोथा जोबनायाव आं बुंगोन आरोखि बे सिगां समाव जे बुंदोंमोन नङा होमबा नोंथांमोन दा जोंनि आसामाव बा बड'लेण्डआव हिनजाव मोनाबा बेंगलाव थांबानो जों हिनजावखौ मोननो हागोन आरोखि नोंथांमोन बेंगलाव जों 100% जों जायफोर हिनजाव गोमाजादों हिनजाव मोननो रोङाखै बेंगलाव थांबानो हिनजाव मोनगोन आरोखि दा नैबे सासे बर' सिख्ला बिनानावा दा बुंनानै होबाय नोंथांमोन फोरमायना होबाय खम जारला नोंथांमोन बाय बाय टाटा गुड बाय